गोसोथोनाय बेरामा मा जिराद बेनि गुबै बैसोआ बेसेबां बोसोरनि गेजेराव बे बेरामनि रोदाखौ सोर बुखुना गारहरनो हागोन दिनैनि सानाव मोनसे जारिमिनारि गेदेर सोंथि मोजां मोनलायनायाव गेदेर उन्दै बैसोगोरा आरो बैसो गोरलै होननाय जेबो फारागथि फैया होननायखौ दिनैनि सानाव जोंनि माखासे हाबा जाखानाय बर' आइजो आरो हौवाफोरा थार साननानै न'खर गारि गारि खारनाय बाथ्राया सानफा एफा समाजारि बिजोङाव गोसारबाय थानायखौ नुनो मोननाय समावनो फिन उदालगुरि जिल्ला नलबारि वार्ड नं 4 नि टनिला बसुमतारिया थांनाय 10 अक्ट' खालारनिफ्रायनो बहाबा मोजां मोननाय बिसि गोनांखा हौवाजों दोनखारलांनानै दं। फिसाय रमान बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला नैबे सावगारियाव नुनाय उदालगुरि बरनगावनि थागिबि एन्ड्रिय बसुमतारिजों न'खराव जेबो फोरमायाबालानो गावनि 3 गथ'फोरखौ गारनानै बबेबा गोजोनपुरियाव हलिउड सावथुननि एक्टर आरो एक्ट्रेसफोर बायदि खारखुमाना दंहैयो होनना बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुबाय बायोब्ला नैबे 9101660461 जानबुं नम्बराव फोरमायनो खावलायदों फिसाय रमान बसुमतारिया। बेबायदि निहाथ गोसोनि आइजो टनिला बसुमतारि आरो एन्ड्रिय बसुमतारिया फैबाय थानाय इयुन लाइमोनफोरनो बेबायदि आखुथायजों मा बोसोन होलांनो सानदों बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै थाबाय। मा जादों माने जोंहा हिन्जावा गोमाना दङ बेनि थाखाय आङो आरामखौ लेंहरनाय जादों आरो माब्लानिफ्राय गोमानानै दं आरो बियो 10 तारिख बिस्थिबार खालिनि गोमानायनिफ्राय मा मुं हिन्जावनिया टनिला बसुमतारि गामिया उदालगुरि नलबारि वार्ड नं 4 नोंथांनि नामा रमान बसुमतारि हाबा जानाय बेसे जाखो 18 बोसोरसो जाबाय गथ'फोर 3 दङ माबाफोर नांलाय खमलाय जादोंमोन नांलाय खमलायथ' जेबो गैया दिनैसिम आखाइबो होफेराखै आङो बेखौ रायफेराखैनो सोरजों खारलांदों बिदि मिथियो मिथियो मा नाम एन्ड्रिय बसुमतारि बहानि बरनगावनि उदालगुरि बरनगावनि फनफोर रायलायबाय थायोमोन फनफोर रायलायनाय जायोमोन आंबो रायलायो बेजों फनसन हरलायखायो न'नि बायदिखाना जेरैखि बियो जेनेबा जोंहा हिन्जावनि बिब'नि फिसालाखा गाव फैयो थाफैयो बेयावनो बिदि आरो दा मानसियाबो जानो आलासि फैखादोंमोन नालाय जाबाय बेयावनो थाखाबायबो फिसालाजोंनो थादों उन्दुदों बिसोर हरावनो गोमादों आरोना हाबा जानाय ना जायो जाखानायसो बेहाबो हिन्जाव दंखायोमोन आरो गथ' सासे दङ हिन्जावा खारबाय दा फिसा सासे दङ उन्दैसो 8 बोसोरसो जागोनदां बेसेबां जाखो गथाय जानाय बेसेबां जाखो गथाय जानाय माने गथनाया बेसेबां गोबाव जाखो खारनाया बे 10 तारिख खालिनो बिस्थिबार 10 तारिख थानायाव केस होदों नामा होबाय थानायाव केस होबाय मा बुंदों थानायनिफ्रायथ' नागिरगोन होनना बुंदों दा नों मा लुबैयो दा लुबैयो माने फैफिनबालाय फैफिनजानायखौ लुबैदों आरोना गाव जुदि गथ' गथायखौ अननानै फैफिनोबा फैफिननायखौ लुबैदों बहा दङ जेबो मिथिथ'वाखै दा गथ'आ मिथिथ'वाखै फनफोर खामा मबाइला फन हरबाबो सुइस अफ गोजा मा लांफादों लोगोआव माबाफोर लांफादों नामा लोगोआव जेबो लांफैयाखै गावनि गाननाय जोमनाय बे गांनैल' आरो हिन्जावनि न'खरजों सोरजोंबाफोर रायलायहरदोंमोन नामा हिन्जावनि न'खरजों रायलायहरनो मोनबाय बिथिंबो थाङाखैनो आं सोंहरनायमोन थांनो बायदों नामा होननानै थाङाखैनो फैफिनजानायखौ लुबैयो नों फैयोबालाय फैफिननायखौनो लुबैदों आंथ' फैफिननायखौनो लुबैदों गथ' 3 दङ बिसोरनि मोखांखौ नायनानै अननानै फैफिन आंबो गनायगोन